Hello. Pura Lwmjanaनि मानसिया obosta kharab जानानै दं आरोना माथो साखो गोदो जोब्बाय माने दिनैसो एसे मोजां जाबाय नङाबा माथोआनो ओंखारस्रायगौमोन आरोना माथोआनो गोदो जोबना दंमोन जि बोलो होनो गोनां जादों माथो ओंखारफेराखैनो ओमफ्राय आङो शिबसागराव फैनाया सानसेल'सो जाफैदोंमोन आरोना सानसेल' जाफैनायावनो उपाय गैया ओमफ्राय दायो थांफिननो गोनां जासिगोन आरो माने आं लोमजानाया सानब्रै सानबासो जाखाबाय ओंखायनो माने मोजां जागोनदां होननानै थाबाय थाथ'दोंमोन आरो न'आव थांथ'वाखैमोन ओमफ्राय दायो एकदम माने थांनांसिगोन आरोना आङो जरहाटआवसो दंमोन आरो ओमफ्राय जरहाटनिफ्राय शिबसागराव सानसेल'सो जाफैखादोंमोन ओमफ्राय नै दायो आंखौहाय लांनो फैबाय अफिसनिफ्रायनो जोंनिया गारि रिजार्भ खालामनानै हरबाय आरो शिबसागरनिफ्राय आं दायो गुवाहाटि थांगासिनो दङ माने लोमजानाया एसे मोजां हामाखै आरो सम सम मोनाबा जाखांबाय थादों बेनिखायनो आंखौ बुंबाय अफिसनिफ्राय नोङो रेस्ट लादो होननानै आंखौहाय थिनबाय आरो बेनिखायनो गावसोरनो रिजार्भ खालामना हरबाय आं दायो थांगासिनो दङ आरो शिबसागरनिफ्राय गुवाहाटिसिम ओमफ्राय आंहा ओरैबायदि प्लेनिं दंमोन आरो माने शिबसागराव बेरायगोन होननानै खालि खनसेल' बेरायफैदोंमोन ओमफ्राय एबारावबो जि मोजां बेरायनो सानबाय नङाबा बिथिं मा नै ओमफ्राय माथोआ नै दासो एसे मोजां जादों आरो होमबाबो एसेबां कमप्लिटलि मोजां जाबावाखै एसे दंबावो आरोना बे गुजुनायफ्राथ' आरो थाब खारनो नागिरा बिदि गारां थसेब जानायफोरा ओंखायनो ओमफ्राय भिडिअखौबो नै दिनैसो एसे मोजां जानायखाय एडिट खालामबाय आरो आङो ओमफ्राय लोमजानायालाय बारा गैलामोन आरो गैनायालाय डक्टराव थांनानै बिदिनो मुलि जानानै ओमफ्राय दा गुजुनायनि थाखायनो ओरैबायदि असान्थि ओमफ्राय माथोआनो ओंखारा नालाय माथोआनो ओंखारस्रायाखैमोन बिराद बोलो होना रायलायनो गोनां जादोंमोन आरो बेनिखायनो माने एकदम गुजु दुरबल जाजोब्बाय माने जेरबा बिखा साजोब्बाय आरो ओरैबायदि खस्थ' मोन्दों नाय दिनै गुवाहाटिसिम 300 किल'मिटार दंबावो आरोना ओरैबायदि गोजानखा मोनहैयानो बिराद टाइम लाबाय आरो बिदिनो आराम फैबाय आरोना ओमफ्राय जि बाजोबखाबाय आंखौ माने उन्दुनोबो हाया नालाय दसेबो उन्दुलांबोनोबो हाया उन्दुलांहां जाबानो गुजुनो ओंखारो उन्दुलांहां जाबानो गुजुनो ओंखारो हरावबो हरसे उन्दुनो हाया ओमफ्राय गारियावबो आङो उन्दुबोनो हास्रायाखै आरो बेनिखायनो बाजोब्बायमोन आरो आङो ओमफ्राय नै दाबो जरहाटखौनो बाराखै जरहाट डिस्ट्रिक्टआवनो दंबाय थायो आरोना माला मोनहैबावो मिथिला गुवाहाटि दासो नै काजिरङा नेसनेल पार्क मोनबाय आरोना बेयावथ' आरो ओरैबायदि स्ल' सालायनाङो नालाय बिराद लासैनो माने इथिंजाय एनिमेल्सफोर लामायावहाय बारस'यो होननानै स्पिड सालायबानो दानो ओंखायनो नै बेसेबां स्ल' थांनो गोनां जायो आरो ओमफ्राय नै फुङावनो ओंखारबोनायमोन नालाय ओंखाम उखैनाय मोनबाय बेखायनो मोनसे काजिरङायावनो हाइवे सेरावनो मोनसे रिजर्टआवहाय ओंखाम जानो होननानै जाबोबाय आरो निरामिसखौनो जादों आरो आं दामानि जेबो ना बेदर जायाखै लोमजानायखाय ओमफ्राय बिराद बुरजा आरोना आइटेम्सफ्रा निरामिसबाबो ओमफ्राय नै नेरसिंखौहाय बेसनजों माबायदि फ्राय खालामना होदों दिनै फार्स्ट टाइम मोनजाबाय गोथावमोन आरो ओमफ्राय ओरैबायदि अखा हानानै होबाय दसे अखा हानानै जोङो 1 घन्टासो नेथ'नांबाय आरोना माने गारिसिमखौनो थांनो हायासै आरो जोङो अखा हानानै ओंखायनो दसे बेयावनो थाबाय ओंखाम जाखांनानैबो जोंना गारिया इथिंजाय दंमोन होमबाबो जों साथाखौ लाबोयैखाय ओंखारलांनो हायासै आरो ओमफ्राय नै दासो जोङो फाइनालि गाखोफिनबाय थांनोसै होननानै आरो फाइनालि ओमफ्राय नै गुवाहाटि मोनसिगोन आरोना मोजाङैनो मोजां सफैबाय आङो दायो स' थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय